रायजोफोर नोंथांमोनहा बांद्राय दुखु दाजा नोंथांमोना गमामायैनो इउपिपिएलनो गोसो होनानै भटखौ होदोंमोन आरो जोङो गोबां सिटआव देरहानायाबो जोंहा 9थानिफ्राय 10थासिम देरहागौमोन जों नाथाय बिथांमोना एखेबारे गोसो जानानै षड्यन्त्र खालामखाबाय इभिएमखौ बोरैबा बोरैबि खालामनायनि थाखाय जोङो दिनै देरहायाखिसै आरोमा जोङो जेनाखै एक्चुअली जोंखौ फेजेनदोंसो मोनसे बोलोआ मोनसे आनसिन साइन्टिफिक बोलोआ आरो माखासे षड्यन्त्रआ जोंखौ फेजेनदों नोंथांमोना मिथिया खोमा बावैसो सिगां जोंनि बिटिसिआव हिमन्त बिश्व शर्माया सानथामसिम बाहाय थाफैदों रावबो मिथिया मा खालामदों मा मादों बे मोनसे आं बेखौनो होननो लुबैदों दिनै इउपिपिएल हिसाबै आरो जोङो गोबां खामानि मावदों आरो जोंनि मावनाया साइन्टिफिकेलि जथेस्थ' कारेक्ट गोबां बेलायाव जोंनि केम्पेइननि मडेल जोंनि इस्युफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनाय थाखा फैसा खरस गारनायाबो बिपिएफआ जेसेबां गारदों जों बिनि एसेबो खम गाराखै जोंनि वार्कारफोरा मोनदों जेसेबां बिपिएफनि मानसिफ्रा मोनदों दा बेफोर गासैयावबो जेबो फावल्टि गैया रायजोफोर नोंथांमोनहा भटखौ गमामायैनो इउपिपिएलनो होदोंमोन नाथाय मोनसे षड्यन्त्रआ जोंखौ फेजेनदों आं बेखौसो बुंनो लुबैदों माब्रै बयनिबो गोसोआव गनायनो गोब्राब मोनदों मोननै मोनथाम बा मोनब्रै मोनबा डिफारेन्सफ्रा अरजायामोन कमप्लिटलि 15टा सिटआवहाय मोनसेबो इउपिपिएलआ देरहायाखै आरो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नाय मार्जिन बे देरहानायनि मार्जिनखौ नोंथांमोना नाय आकाश फाताल डिफारेन्स एखेबारे जायखौ जों सानफेराखै जायखौ जों रुजुफेराखै एमसिएलए काउन्सिलनि भट एमएलएआ जाहैबाय मोनथाम मोनब्रै एमसिएलए ज' जानानैसो मोनसे बिधान सभा समष्टि जायो जों जाय एमसिएलए मोनसेल' सिंगल समष्टियाव जे भटखौ इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रा मोनदोंमोन बेखौबो जोङो मोनाखै एबारावहाय दा बेबायदि गाज्रि रोखोमै जेननायाव जायखौ जों आसा खालामथारदोंमोन देरहाथारगोन होननानै गाज्रि रोखोमै जेननायाव माखासे गोबां जाहोन दङ